खुलुमबाय दिनै 6 जुलाइ 2025 नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननिसिम दिनै मोनथिनो गोनां खौरांफोरखौ लानानै फैदों। नोंथांमोना खौरांफोरखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो नोंथांमोना बडोलेण्ड एबा आसामनि बबे जिल्लानिफ्राय खौरांखौ नायदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। दानिया फैदो दिनैनि खौरांखौ फारि फारियै मोनथिनानै लादोनि। आलादा रायजो बडोलेण्डनि सिमां मिजिं आरो थांखिजों हाग्रायाव हाथियार लानानै सोमावसारग्रा बारग' NDFB बिथांमोना गोबाव बोसोर जोबथेसालियाव थानांनायनि उनाव जामिनाव मैया गासै 7 बारग' NDFB बिथांमोना नलबारि जेलनिफ्राय गबाय। बाक्सा जिल्लानि सदर मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिसियेल कर्टनिफ्राय थांनाय 1 जुलाइखालि गासै 11 केडारफोरा जामिननि गनायथि मोननानै मैया नलबारि डिस्ट्रिक्ट जेलनिफ्राय 7 केडारफोरा उदां जायो। बेनि अनगायैबो आरोबाव 3 एक्स NDFB बिथांमोना आरोबाव गुबुन गुबुन जिल्ला कर्टआव खामानि थाबावनायलाय जेलनिफ्राय उदां जाथ'आसै। एडभोकेट अनिल कुमार भट्टाचार्य, एडभोकेट शब्दराभा, एडभोकेट जुबजित दे आरो एडभोकेट कांगन कलिता बिथांमोननि नाजानायाव गासै 11 केडारफोरा बेलनि गनायथि मोनदोंमोन। जेलनिफ्राय उदां जानाय बारग' NDFB बिथांमोननि मुङा फारियै सोमखोर बसुमतारी एबा बि सिमां, लंकेश्वर बर' एबा बि लासै, सन्तोष खेरखातारी एबा के सिमां, बिनोद मुसाहारी एबा एम बिबान, सुरजय गयारी एबा जि जिसुंलां, राहुल इस्लारी एबा आइ रिमोनला आरो जलेश्वर बसुमतारी एबा बि जाख्रुब बिथांमोना जामिननि गेजेरजों मैया जोबथेसालिनिफ्राय उदां जायो। उदां खालामनायनि थाखाय बारग' NDFB बिथांमोना भारत सरकार, आसाम सरकार आरो BTR सोरखारखौ साबायखर बावो। गुबुन फारसे NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारी बिथांनि उदां जानायनि सायाव गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा खुगा बेखेवनायखौ नुनो मोन्दों। गिबि मन्त्रि बिथाङा रन्जन दैमारी बिथांनि सायाव बुङोदि जों NDFBनि केसखौ दिल्लीनिफ्राय आसामाव लाबोदों। बियो आसामाव माब्लाबाबो जाफेराखैमोन। रन्जन दैमारीनि केसआ जोंनि आखायाव गैथ'वा, दायो NIA आरो CBIनि आखायावसो दं। थेवबो रन्जन दैमारी बिथांखौ जेलाव दोननाय बायदि लाखियाखै, मोजाङै केम्पआवसो दोनदों होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायो। BTC बिसायख'थिया जेसेबांनो खाथि सफैगासिनो BTRआव बिसायख'थिनि दुंहाव बारा जेरैथिंबो गोसारनायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो BTRनि माखासे ओनसोलारि दोलोफोरा सोरखार बानायनो थाखाय जानजि खाफ्रानायखौ नुनो मोन्दों एबा गावबा गावनि दोलोखौ मा खालामोब्ला गोख्रोंसिन जागोन बेनि सायाव सांग्रां जानायखौ नुनो मोन्दों। बेनि गेजेरावनो ओनसोलारि दोलोफोरनि अनगायैबो नेशनेल पार्टी BJP कंग्रेस दोलोफोराबो BTCखौ बोरै सासन खालामनो हागोन बेखौ नाजाबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। बेनि गेजेरावनो हादोरनि मादावनो बयनिख्रुइबो गोख्रोंसिन दोलो BJPनाबो मिशन BTRआ सोलिगासिनो। गोबां समनिफ्रायनो BTCआव BJP हारसिङै बिसायख'थि गेलेनायनि बाथ्रा होबोबाय थादों। नाथाय बेबाराव बिसायख'थि हारसिङै गेलेनोल' नङा, हारसिङै देरहानोबो बिसायख'थि गेलेगोन। बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बेबाराव BJPआ BTCआव हारसिं बिसायख'थि गेलेगोन ना गेलेया सोंथिया बे नङा। बेबाराव BJPआ हारसिङै बिसायख'थि गेलेनानै हारसिङै सोरखार बानायगोन, थांखिया बेसो होनना गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा क्लियार खालामना होयो। मख'जाथावदि दासान्दि BTCआव BJP आरो UPPLनि एलायन्स सोरखार सोलिगासिनो आरो थांनाय समफोराव BJPआ BTCआव BPFजोंबो सोरखार सालायबोदों। बेनिखायनो बेबाराव सोंथि सिखांदों दि सोरखार बानायनायाव BJPआ UPPLजों थांगोन ना BPFजों थांगोन। BTCआव जासिगोन नामा 60टा समष्टि? BTRनि गाय प्रमद बर' बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव माखासे बुंनाय बाथ्राफोरनि सायाव सोंथि सिखारदों। प्रमद बर' बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै बुंदोंमोन दि पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआव 6 शिड्युल थानायनि थाखाय 125 एमेन्डमेन्ट बिला जास्लाबासै होनना प्रमद बर' बिथाङा बुङो। सेप्तेम्बरावनो इलेक्शना जागोननि जाहोनाव बिला जास्लाबनाय नंला। जेब्लानो 125 एमेन्डमेन्ट बिला पास जागोन अब्लानो अट'मेटिकेलि BTCआव 60टा समष्टि जागोन होनना प्रमद बर' बिथाङा बुङो। बेनि सायाव बाथ्राया थारैनो सैथोना नंखाय? बेनि सायाव BPF दोलोनि सासे गोख्रों दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव नायबिजिरनानै प्रमद बर' बिथां बुंनाय बाथ्राया थारैनो नंखाय ना सैथो बेनि सायाव बिथाङा फोरमान खालामनो नाजायो। बिथाङा फोरमान खालामना होयो दि गासै सा सानजायाव मोन 10टा 6 शिड्युल दं। आसामाव 3, मेघालयआव 3, मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव 1। बेनि गेजेरावनो आसामनि BTRआबो मोनसे। बे 10टा 6 शिड्युल एरियाखौ लानानै 125 एमेन्डमेन्ट बिल बानायनाय जादों।
कास्टम बसुमतारी बिथाङा बिलखौ फरायनानै फोरमान खालामना होयोदि बिलनि गेजेरजों बिटिआरनि अनगा गुटा 6 सिडुलखौ सोलायबावनाय जागोन, नाथाय बिटिआरआव अलरेडि मेम्बारशिपखौ सोलायनाय जाबाय। बेखायनो 60टा समस्तिया 125 एमेन्डमेन्ट बिलनि गेजेरजों जानो हाया। प्रमद बर' बिथाङा नंखाय बाथ्रा फोसावदों होनना बिपिएफनि दैदेनगिरि कास्टम बसुमतारी बिथाङा फोरमायना होयो। उदालगुरि जिल्लानि मासबाद सार्कल अफिसाव मिन्टु सा मुंनि सुबुङा मण्डलजों लोगो जानानै सुमित्रा देवी मुंनि बुरै आइजोनि फिसायनि मुङाव थाखानाय हाखौ आयेन बेरेखा नामजारि खालामनानै सेना लानो नागिरनायनि अजद सिखारदों। खौरांनि बादिब्ला मासबाद सार्कल अफिसनि मण्डला मिन्टु साजों लोगो जानानै बे आयेन बेरेखा खामानिखौ मावदों। सासे रावबो असे गैजायै बुरै आइजोनि हाखौ खाबु लानानै मिन्टु साया मण्डलजों लोगो जाना बुरै आइजोनि हाखौ सेना लानो नाजादों होनना खौरां मोन्दों। खौरांनि बादिब्ला सुमित्रा देवी मुंनि बुरै आइजोआ गावनि थैनाय फिसायनि मुङाव थानाय हानि खाजोनाखौ मारिनो थांनायाव मण्डला रागाजों बे हाया मिन्टु सानि मुङावसो दं होनना आइजोखौ अफिसनिफ्राय होखारहरदोंमोन। बेनि उनाव मिन्टु सा आरो मण्डला लोगो जानानै आइजोखौ गाज्रि रोखोमै बुनायनि अजद सिखारदों। आइजोआ गोब्राब थासारियाव हायाव गोग्लैनानै थानायाव पुलिसा आइजोखौ हस्पिटालाव लानानै थाङो। बेनि उनाव मिन्टु सानि बेरेखा पुलिस थानायाव आजाहार हैदोंमोन, नाथाय पुलिसाबो केसखौ लायाखैमोन। बेनिखायनो मण्डल आरो पुलिस मावख'गिरि सन्जय कुमार दुबेनि हेंथायै अजद सिखारदों। खौरांनि बादिब्ला मण्डल, मिन्टु सा आरो पुलिस मावख'गिरि सन्जय कुमार दुबे बिसोरनि सायाव माबाफोर सोमोन्दो दं नामा, बेनि सायाव सोंथि सिखारदों। सोरबा जुदि बुङो इउपिपिएलनिफ्राय आं चिफ जानो गोसो, अब्ला प्रमद बर' बिथाङा चिफनि मासिखौ हगारना होगोन। चिफआ आंनि सम्पति नङा, सोरखारा आंनो लिरना होखायाखै। बेखायनो इयुनाव सोर चिफ जागोन बेखौ इउपिपिएल दलआ डिसाइड खालामगोन होनना गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुङो। लोगोसे बिपिएफनिफ्राय प्रमद बर'नि सायाव जाबसिननाय अजदफोरनि सायाव प्रमद बर' बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों गोख्रों फिननाय होयो।